बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ गवालपारा जिल्ला एबसु, गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गवालपारा जिल्ला बर' आइजो अनसाइ आफादनि जथायै बानजायनायाव रंजलि प्रगति संघ नब्लाङाव गाबोन 4 जुलाइ खालाराव बर' बिजों फरायनानै मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोर लोगोसे DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हानाय नबजित नार्जारिखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। आसामाव दैबानाजों आरोबाव 14 सुबुंनि जिउ खहा। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव आरोबाव 14 सुबुंनि जिउ खहा जायो। आसाम नाङै हा गिसिखानाय आरो दैबानाजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया 173 मोनहैबाय। दैबानाजों गोदानै 14 थैनाय सुबुंफोरा सा 6 काछार जिल्लानि, सा 3 नगावनि, सा 2 बरपेटानि, सासे करिमगन्जनि, सासे क'क्राझारनि आरो सासे लखिमपुरनि। बर'नि फिसा जमुना बर'आ दिनै सेमि फाइनाल मेचखौ गेलेगोन। काजाकिस्तान हादरनि नुर सुल्तानाव खुंजानाय एल'रदा काप 2022 नि सेमि फाइनाल मेचखौ दिनै बर'नि फिसा जमुना बर'आ काजाकिस्ताननि गेलेगिरि साकेश अनिलनि हेंथायै गेलेगोन। मख'नो गोनांदि जमुना बर'आ दिनैनि सेमि फाइनाल मेचआव जेनब्लाबो ब्रन्ज मेडेल मोनगोना रोखा। मानोना बक्सिंआव सेमि फाइनालाव जेनब्लाबो ब्रन्ज मेडेल होनाय जायो। बिनि सिगां क्वार्टार फाइनाल मेचखौ जमुना बर'आ काजाकिस्ताननि गेलेगिरि आइसागुलनि हेंथायै गेलेनायाव थोंजों 5-0 फारागथियाव फेजेनदोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी खामारगुरियाव सासे बर' सुबुंनि गोथै सह बोखांदों। बे गोथै देहाखौ बिजनी 1 नं फेटागाव गामिनि 50 बोसोर बैसोनि कमलाकान्त बसुमतारीनि होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कमलाकान्त बसुमतारीया थांनाय शुक्रबार बेलासिनिफ्रायनो गोमानानै दंमोन। कमलाकान्त बसुमतारीनि गोथै देहाखौ दैयाव गोजावना थानाय थासारियाव मोननाय जायो। गोथै देहाखौ मोननायनि उनाव पस्टमर्टामनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। क'क्राझार जिल्लायाव फिन सिखावनि उदखार। सासे बर' आइजोखौ आखाइयाव दाननानै लुथिनो नाजादों सिनाय मोनै सुबुङा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव नोगोरनि अनिमा बसुमतारीया साबकातानिफ्राय अट'जों गसाइगाव थांबाय थानाय समावनो गसाइगाव अभारब्रिजनि गाहायनि लामायाव हरखाब सिगां फारसेनिफ्राय सिनाय मोनै सुबुङा फैनानै अनिमा बसुमतारीनि आखाइयाव दानलाङो। सिनाय मोनै सुबुंनि दाननायाव अनिमा बसुमतारीनि आखाइयाव बौदों आरो आखाइ बायदों। अनिमा बसुमतारीया फिसाइजों भिडिअ कलिं रायलायबाय थानाय समावनो सिनाय मोनै सुबुङा दाननानै लुथिनो नाजादोंमोन। अनिमा बसुमतारीया दानजानायनि उनाव होख्रावो आरो उनाव गारिया थाद'यो। बिनि उनाव अनिमा बसुमतारीखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथायनि उनाव अट' सालायग्राया खारदों आरो गुबुन सासेयासो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। सिखावा गाग्लोबनानै लुथिनो नाजादोंमोनब्लाबो जेबो लांनो हायाखै होनना अनिमा बसुमतारीया फोरमायो। मिरु एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारीया AJP दोलोआव जयेन जाबाय। एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारीया आसुनि दैदेननायाव जोनोम मोननाय आसामनि राजखान्थि हान्जा आसाम जतीय परिषद सुंद'बै AJP राजखान्थि दोलोआव जयेन जाबाय। एबसुआव खामानि मावबोनाय कास्टम बसुमतारीया गुवाहाटीआव खुंफुंनाय AJPनि जयनिं मेलाव जयेन जायो आरो AJPनि गाहाय नेहाथारि लरेनज्योति गगৈ आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बरायो आरो दोलोनि मावफुं आफादगिरि मासि गथायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।